हेलौ लोगोफोर, आं दिनै मोनसे खोथा बुंनो नागिरदों। जोंना 50 बाजिजों आरो दैदेन हौवारि ब्रादारजों माने रिल्स खालामनाय आरो गावसिनि माबाखौ खिथानो नागिरदों। नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ गावसिनि बे एलबाम मोसानायखौ। दा गावसिनि माबानायखौ खिथानो नागिरदों आरो जोंनि बर'फ्राथ' मोजां खामानि मावबाबो दाय जायो, हिंसा जायो, गाज्रि खामानि मावबाबो दाय जायो, नङा होमबा लोगोफोर? दा नोंथांमोना दैदेन औवारिनि बुंनायखौ नायलांदो लोगोफोर, मा बुङो बिथाङा। हेल्प होनांगौ बिदिनो बर'जों बर', नङा होमबा दैदेन सार? बिदिनो हेल्प होलायनांगौ बर'जों बर'। मालाया जेखि बुङा, नङा होमबा? गोसोआ दाद थानांगौ। नायलांदो होमबा लोगोफोर। दानि बिराद फेसबुक दावराव। नोंगौ बाजै खनजिथानि माबायावहाय चेनेलाव आंनो करिय'ग्राफार खालामना होनाय जादों, बा एसेबाबो डाइरेक्सन खालामना होनाय जादों। आं बिदि इसिग्राब मोसानो थोसानोबो रोङा, माने बेखौ बारहोदो। जिखुनजाया आङो गोसो गुदुं जानानै बाजै खनजिथाखौ आङो एलबाम बानायहोदों आरो बानायदोंबो, आरो साक्सेसबो जाबाय साननानै लादो। भिउआबो डेन्जार खारखाबाय, डलाराबो फैनांगौ फैखाबाय। आंनि इउटुब चेनेलखौ सालायो। स्क्रिनाव सर्टखौ स्क्रिनशट खालामना होगोन आं, इउटुबनि बेसेबां आर्निं जाखो आरो फेसबुकआव बेसेबां आर्निं खालामखो स्क्रिनाव नायबानो जाबाय, होना होगोन आं बेसेबां आर्निं खालामखो। होमबा इन्टु खालामनानै नाय, दा डलारा जोंनिया बेसेबां दं? 87, $1 87 मोनगोन आरो ना इण्डियानावहाय। $1 87 मोनगोन। होमबा हिसाब खालामनानै नै बेसेबां डलार बियो अब्ला साननानै नाय, नोंसोर बिसिनियाव थानानै मा रोनावनानै मा लाब दं? कमेन्ट्स गाज्रि हरना मा लाब दं? नोंस्रा थाइसेबो इनकाम जाया, मिथिबाय? आरो मालायनि डेभेलप जानायखौ नोंसोर मानो मेगन सायो? मा लाब दं? नोंस्रा मा लाब दं? जेराव बाजै खनजिथाया मा गाज्रि, जेनेबा मा गाज्रि भिडिअ खालामदों? बिनि माबा मोनसे नुदों नामा? दख'ना बोखोस्रोनानै मोसानाया मा जादों? हिन्दी सिनेमा, इंलिस सिनेमा नाय नोंसोरो, जाम्बाफोर। गासिखौबो होनाखै आं, आरो जाम्बा होनब्लाबो बिराद गिदिर सानजोबो मानसिफ्रा। बर'निया जाम्बा सोदोबा खुगा बिजौआवनो दं, मिथिबाय? जाम्बा होनफ्लांनाया होनफ्लांखाजोबो, मिथिबाय? मा होनबावनांगौ नोंसोरलाय? जेबो बुंनानै लाब गैला। नोंसिनि गाज्रि कमेन्ट्स हरनाय, नोंसिनि कमेन्ट्स हरनायाव मालाय डेभेलपसो जायो। ओंखायनो होनखादां दाख्लै बाजै खनजिथाखौ, सोरनिबा रोनावनायावहाय रोनावफानो नाङा होनना बुंखादां। सैमा सोंनाया अरनो रोङा, अखा खोरोमनाया हानो रोङा। सैमा सोंनायखौ सोंबाय थानो हो होनना बुंखादां। गाव सोंनो अहाबा गाव सिरि थागोन बे होनना बुंखादां। नोंहाबो खर' सानानै लाब गैया। नोंनाव गाज्रि कमेन्ट्स हरनायखौ मा खरस जादोंलाय? नोंनि भिडिअखौथ' नायदोंना बियो, नायनानै नोंहाथ' एसेबाबोथ' नों इनकाम जागोन ना नोङो होनना बुंखादां। आंनि खरस साना लाब गैया होनना बुंखादां, बुजायखादां। जोंफोरो मा? जोंफोरखौ बिराद गाज्रि कमेन्ट्स खालामो। जों दिनैसिम नोंसिनि कमेन्ट्सखौ जोङो अबेबा ओरै नायलाबायनानै नुलाबायबासो जोङो नायो। जोङो फारि नायनानै सोर कमेन्ट्स मा हरदों, मा हरदों, सोरबा उमुक ना मा कमेन्ट्स गाज्रि हरदों, आंखौ मा बुंदों मा, जों बेखौ नायै जोङो नोंसोरखौ रायनोबो साना, मिथिबाय? बिसोर बुजिया, उन्दै गथ' खोमा साननानै जोङो बिदि सानो आरोना। उन्दै गथ'फोर खोमा साननानै जोङो बिदि जानला मोनला गाज्रिबो रिप्लाय होफिना। थाथों, होनग्राया थाखायो। सोरबा माबा मोनसे डेभेलप जानो गोसोब्ला खस्थ' आरो दुखु खस्थ' सहायनांगौ जानांगौ फैयो। अरजाया, दुखु खस्थ' सहायदो। नोंनि दुखु खस्थ' सहायनो हानायानो जिउआव दावगानाय बायदि मोनगोन। आंबो दुखु खस्थ'जों सहायनानै आङो जिउखौनो दावगानाय बायदि मोनदों। आंनि जिउआव जेसेबां खैफोद जादों, जेसेबां थाखा फैसा नांगौ जानानै फैदों, माने इसोरा दं नालाय, बैयाव इथ' हरनांगौ, बैयाव 20,000 हरनांगौ, बैयाव 5,000 हरनांगौ, माने थाखा फैसाया ग्रोब जाना होयो आरोना। ग्रोब जाना होयो। बेनिखायनो सहायनानै सोलियो आरोना।
सहायनानै सोलियो गासिबो गोरोंजोबखा आजिखालि रावखौबो बुजायनो हाखाया बाजै खनजिताया खस्थ' मस्थ'नो एलबामखौ बानायनो हाबाय फेसबुकनि पेमेन्टआबो मोनाखैमोन दा नै दाख्लै फुइट जाबाय बिनिया 20 तारिखआव आरो पेमेन्ट हाबनायाथ' नोङो 23 तारिखनिफ्राय 29-30 तारिखसिमबासो हाबलाहैखायो सोरबा 1 तारिख जालाहैखायो एकाउन्टआव मेन एकाउन्टआव हाबनाय आरो ना ओरैनो फुइट जानायाथ' नोंना 20-21 तारिखआवनो फुइट जाना होखायो बिदि आरो एखेखा माबानिजों इउटुबनिजों फेसबुकनिजों एखेखा आरोना ओमफ्राय नैबे फेसबुकनि पेमेन्ट मोनबानो बानायबावगोन मोजां एलबाम बानायबावगोन आरोना बियो एबारहाय ओरैबायदि लागोन 20 फिसायसो आं बिसोरखौ एक्टर एक्ट्रेस लागोन आरोना जाय लामायाव ओंखारबाय जेब्ला होनहरखादों आदा नोंनो एक्टर ला बाजैजों नोंनो खोनाबायना नोंथांमोना खोनादोंना खोनायाखै माबायदि बुंदों जोंना दैदेन औवारि सारा बिदिसो जानांगौना लोगोफोर गोसोआ मोजां साननांगौ गाज्रि साननाङा लोगोफोर जेरै सानो ओरैनो जायो नङा होमबा बेबायदिनो हेल्प होलायनांगौ जोंनि बर'जों बर' जोंनि बर'फ्रा माने गावजों गाव हेल्प होलाया हेल्प होनायलायनाय गैया दा दिनैसिमबो माने हिंसा मावजिजों सैमाजोंसो नायलायनो हायि बायदिसो जायो नङा होमबा माबा मोनसे खामानि मावनो नागिरबा हिंसा जायो दावगाहोनोनो माने होआ आरोना गावजों गाव दावगाहोनोनो होलायलाया हिंसा जालायो नारा नाथा माहाजोन जाजां गियो आरोना लोगोफोर ओंखायनो बेबायदि गावजों गाव बखिलायो मालायो कमेन्ट गाज्रि हरो नङा होमबा दोनथ'नोसै ना दैदेन सारनि थाखाय सिलुट लाबायलां दैदेन औवारि सार बिदिनो हेल्प होलांबाय था बाय बाय